हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दायो आङो बे ट्रफिनि सेरावनो दङ। नै बियो जाबाय देरहानायनि नायदो बेनो, ओमफ्राय नैबे जाबाय जेननायनि। आरो मोनसे खोन्थाबावनि नोंथांमोननो, बे देरहानायजों लोगोसे 60,000 मानि मोनफागोन, फैसा मोनफागोन बेजों लोगोसे, आरो जेननायजों लोगोसे 40,000 मानि मोनफागोन। दा बेनो लोगोफोर, आरो नोंथांमोननो खिन्थाबाय आङो दिनैनि ब्लगखौ बेनिफ्रायनो सुरु खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आलासिफ्रा दा ओंखाम जागासिनो सफैबाय। मारै मारै खेबखोरायलाय। दायो जोंनि आलासिफ्रा मालिबिथायाव सफैनानै दंसै नै, रेस्ट लादों एसे। बिथांमोनानो दसेनि उनावहाय थांनायसै फिल्डआव, नुजाहैनायसै रायजो राजाफोरजों। नोंथांमोना नायलांबाय थादो। दिनै रासिन फैदोंथ' मानसिया। दायो आलासिफ्रा साहा लोंग्रोनोसै। आंनि बिनानावखौ नुनाय बिसिनि आंबो बिसिनाव फरायोमोन नुदों। दायो साहा लोंनानै थांसिगोन आलासिया फिल्डआवहाय। आंखौबो खोन्थाब्रा। मा गावसोरबो खोन्थालायना लायो। मोसाहारिलै। ओमफ्राय ओरै दं जाहैबाय आलासिफोर साहा लोंलागासिनो। दाहाय सेलफि लानो मोननाय नङाना, ओंखायनो सेलफि लाथारखाबाय नै। नायदो खेबग्राफ्राबो दं नै, केमेरामेनफ्रा। नोंसोरबो मोसागोन ने दा? मा मेथाइ मोसागोन? हा? रिमझिम? ए दे दा नायनोसै नोंसिनि मोसानायखौ। दा आलासिफ्रा ओंखाम जागासिनो बेयावहाय, जाखांनानै थांनायसै। हाय ए खेबजानो लुबैलायबाय दहाय। दायो लांनो थैयारि जाबाय नै, रेडि जाजोब्बाय। र' आंबो ओरै लानि एसे। है ब्लार जाबाय थायो केमेराबो। देरहानायनि प्राइजखौ नायनानै लादो नै, मा मानसिखौबो नायफादो एसे। ओमफ्राय नैबे जाबाय जेननायनि प्राइज, ट्रफि। आलासियाबो दा ओंखारबाय। दायो आलासिखौ बरायनानै लाबोगासिनो दङ फिल्ड फारसे। दा फिल्डआव रसलायनोसै, टाइमाबो एसे सर्ट जाबाय, एसे हाखु दाखु जाबाय। आलासियाबो सफैनाया लेट जाबाय। बेखायनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो। माने खेलाखौथ' दिनैहाय एसेबां देखायनो हानाय नङा, ओरैनो सर्ट देखायगोन। अब्लाबो जेननाय देरहानायनि प्राइजखौ सोर मोनखो खोन्थागोन नोंथांमोननो।
प्राइजखौथ' सोर मोन्दों सोर मोनाखै बेखौ नोंथांमोना मिथिखासिगौ। बे भिडिअखौ आङो डिलिट खालामफ्लांनाय जादोंमोन, बेनिखायनो आङो जोबोद खस्थ'यैसो नागिरनानै मोनफिननाय जाबाय बेखौ गुगोल फटकनिफ्राय। बेखायनो आं बे ससेखौ आपल'ड होनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव। आरो नोंथांमोना बे मालिभिथा शाइनिं स्टार क्लाबनि फोथारावहाय फुटबल बादायलायनायनि ससे भिडिअखौ नायनानै गोजोनबाय होननानै आं मिजिंथिनाय थाबाय नोंथांमोननिसिम।